नों फैब्लासो उदां अख्राङाव नों फैब्लासो लामा आन्दायना थानाय बै दैदेनगिरि नेताफोरखौ थार लामा दिन्थि हासिगोन होननानै दुखुथिया बर' रायजो राजाफोरा फोथायनाय दं। बेनिखायनो नों जोहोलावनि उदां हास्थायनानै बर' रायजो राजाफोरा बेनिखायनो नों जोहोलावनि अराय सम गोग्गो देहा सोलेर हास्थायनानै बर' रायजो राजाफोरा गिर्जा बाथौसालियाव आर'ज गाबदों। बर' रायजो राजाफोरा रावबो नेताफोरनि फारसे फोथायनाय गैला, खालि नोंनि सायावल' फोथायनाय दङ। बेनि थाखायनो बै दैदेनगिरिफोरा बिसायख'थि सौफैयोब्ला गावसोर देरहानो थाखाय नोंनि मुंखौ बाहायो। बिसोर रायजो राजाफोरखौ इमोसनेल ब्लेकमेल खालामनो थाखाय। थारैनो दुखुथिया रायजो राजाफोरा नों जोहोलावखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां अख्राङाव फैगोन आरो रायजो राजाफोरखौ मदद खालामफैगोन होननानै नेनानै दङ।